सिगां प्रथमनि दिबने हयकेनो दिनै मिडिया दाखुकसं सोंबाय जरारिबै जोंबै बाक्सनो yakung कस्ट खालाय ब्रबो प्रिन्सिपाल नि थानि फाइ सफैजाक तै जों प्रिन्सिपाल सारनि आरनि हाबमानि यागुलो जों दाबुसिनि मिडिया सारसुमै कक सालायनाय कक हिंगे मनो सिनि कुककाम हेल्थ एन्ड वेलफेयर कमिटी सारा त्रिपुरा गनाङैनो दिनै सिनि अजागा फाइ सफैजाक जों 20 बोसोर दैरा सिनि मामुइ संनायरो 4 घंटा 5 घंटा डिउटी खालायै जोंनि कस्ट मात्र तालो दरमाय 2500 टाका जों जे 2500 टाका बाय जों बाहायके चलिनाय खरकसा बरकनि अफिसारनि कलमनि दाम से 100 टाका खरकसा अफिसारनि बिनि रुमालनि दाम से 200 टाका किन्तु सिनिके आबसे हाजिरा से इनगे आबुनि बागैनो सारा त्रिपुरानि मिड डे मिल कुकार जे सारा त्रिपुरानि मामुइ संनायरो खानि कस्ट न बंनि परिश्रम न दिनै दुखनि मुक्तिनि कक्थायनो सानानि बागै दिनै प्रिन्सिपाल सारनि थानि दिनै अस कयमुं लाजतनि रिफाइका जों सह्य खायमालिया दिनै जे सानमुंनो जों माननानि बागै दिनै दिन गोबां मानि खोलिनि दाम बारि फायो किन्तु दिनै ताला दरमा दिनै रां बारिया आबनिबो जों कस्ट किन्तु साल कन्टिन्यू जों डिउटी मा खालायो दिनै डिउटी जों सारजों साकांके नरक डिउटी मिस खायमिया तबे डिउटी के मिस खाया चुनो का आबार चुनो डिउटी खाय खायरियो किन्तु चुनो रां के चिनि बागै तालब्रुम फाया इगा आबुनि बागैनो जों चिनि खानि कस्ट तिनि सय के सानानि बागै तिनि सारनि थानि खायका जों अमा हायकना आन्दोलन जुदि चिनि जे सान मुंनो जुदि तालो 18000 टाका जुदि चुनो रयांके बेबो आन्दोलन कतल खाय जों अंखनान बागै सारा त्रिपुरानि मिड डे मिल वर्कर 11130 जन वर्कर ताबो चांगरि खायजा अ दाइबेनो सक्सेसफुल खायनि बागै आबुनि बागैनो जों राज्य चिनी साकानि प्रधानमंत्री एवं राज्यनि मुख्यमंत्री एवं शिक्षा मंत्री तै चिनी एडिसी हापंनि चिनी प्रिन्सिपल सानो आं कयमुंरिवो नरक चिनी दाबिनो चिनी जे सानमुंनो चिनी जे मान थाइनो चिनी निज्जको कलम दिखिक्लै मारनो रनानि बागै नरकनि चाइटकदि नरकनो जों अनुरोध खायो जों नरकनो जलिया हामजाक माबाय खाकचां माबाय खा कुफुर बायके ककथाय कतै बाय खरां कचां बायके जों नरकनो सानानि बागै जों तिनि फायो आबुनि बागैनो हास्ते गना चिनी परे हास्ते गना चिनी मामुइ संनाय रक मक्कलनि मुक्ति यलाइजाक मे मास प्राय 17 दिन থেকে 18 दिन डिउटी खायो आबुनि बेतन चुनरिया हां कारण डिउटी का चुन खारि तो नेवो किन्तु जों आबुनि रांरिया आबुनि ककनो साकांके जों आबुनि ककनो जों साइमिया डाइरेक्टरनो साक डाइरेक्टरनि जों थां साइका डाइरेक्टर बा आबुनि बाय कुनु उत्तरिया पूजानि मास अक्टोबर मास जों अमहायकन 1 तारिख टिके डिउटी खालायकांके 16-17 दिन डिउटी मा खायो आबुनि चुन रांरिया जों आबुनि बागै चिनी दाबि उतंग 10 मासेर परिबर्ते 12 मासे पारिश्रमिक वेतन प्रदान करते হবে जों निज मते सामंख्लाय तामगि मायांगनाय बरक आप 17 दिन 18 दिन जुदि बरक नि नगद जुदि काम खाया थांगांके 500 टाका हाजिरा मानो किन्तु स्कुल जों डिउटी खायकाके सिनि आता आस दिननि रां माया प्लाय 17 दिन टिके 16 दिन पर्यन्त जों रां काम डिउटी खाय दंमोन तामगि माय आबुनि किन्तु आबुनि जवाब जुदि रना नांनाय जों आबुनि बागै जुदि रियांके आबुनि जवाबनो चुनि चुनिरेका जों कठोर आन्दोलन खायनि बागै आनि जतो 11130 जन मिड डे मिल वर्कर चांगुरि खालायजा रेडी तिनिके तिनि खानाकै खाना आन्दोलन खायनि बागै नों प्रिन्सिपल का ताम साका तिनि अ जगह प्रिन्सिपल निजिबो निजि अपॉइंटमेंट निजाक जोंनो 12 तारिख नरक फाइदि हिनै जों बरनो 12 टिकेट टाइम निजाक किन्तु प्रिन्सिपल बिनो हठात करे कारण टंगनि बागै तिनि कायसा कुम जगह थांगे बिनि 400 अ जगह 400 टंग चिनि जितेन देब्रमा सर बिनि चिनि
koi mungblai ni boya chaka bo saka chini jitencha bo chini joto dabino bo sohomot khai kujuk saka rohna ni bagi bo chungna kogrika aboni bagana ang tebe kok sana musungo naidi chung bibino chung protopotikaनि bisingti chung nukraika 160 ta 182 ta abo haike school bon khanyene bagi tabo khaste hapang saklarika aboni bagana haste hapang chung sanan musungo chini je school boddo khaike ke chung 20 bajor te duty khai tongani chini logi ani logi ani bihik tongo ba chini kormi jodi bihik tonga bil logi busa tongo bil logi busai tongo bongni life boro thanai bongni life bojaga thogui nai bongni जीवन bojaga thongnai bini langma boro berai nai aboni bagino jodi chung aboni bagino haste hapang rajyoni शिक्षा मन्त्री एवं अर्थ राज्यनि शिक्षा मन्त्री एवं एडिसिनि चिनि प्रिन्सिपल सानो ani खाकुबो गां कयमung बरगो साओ जोंनो जाते चिनि जे मावै संनाय रखनो जुदि आइ स्कुल नरै तंखांके आइ स्कुल जुदि सबाय रिखांके जुदि ताइ कासे स्कुल जोंना सामुंगर चिनि सामुंखि नरियावै चिनि सामुंगर रानि बागै अंथन आबुनि बागैनो जों सारनो कयमung साओ ताइ रिवो राइट साकाव तंनाय चिनि प्रधानमन्त्री एवं राज्यनि चिनि शिक्षा मन्त्री एवं एडिसिनि चिनि प्रिन्सिपल सानो जों आबुनि कयमung लायो कारण अमो हाइं खांके चिनि जीवन चिनि समस्त चिनि 11,130 जन मिड डे मिल मिकुकारकनि लाइफ एकदम अन्धकार मनागो थांनाय दा तिनि जों सारा टिप्रा मिड डे मिल कुकारक तिनि अजगा जमक लाइजाक पालके फाइलाइजाक थानसानि खरबो जों तिनि अजगा फनुक